क'क्राझार हल 2 गावआव 3थि बड' फिल्म अवार्ड लोगोसे जिथि एनुअल कन्फारेन्सनि हाबाफारिया जोबनानै थांबाय। गासै 20 केटेगरियाव बान्था रानसारनाय जाबाय। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ दिनैनि रादाबाव बरायबाय आरो दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'। क'क्राझार हल 2 गावआव 3थि बड' फिल्म अवार्ड लोगोसे जिथि एनुअल कन्फारेन्सनि हाबाफारिया जोबनानै थांबाय। गासै 20 केटेगरियाव बान्था राननाय जाबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हल 2 गाव गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव 6 आरो 7 डिसेम्बर खालाराव 3थि बड' फिल्म अवार्ड लोगोसे जिथि एनुअल कन्फारेन्सनि हाबाफारिया जोबनानै थांबाय। बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि बानजायनायाव 3थि बड' फिल्म अवार्ड लोगोसेनो जिथि एनुअल कन्फारेन्स हाबाफारियाव 2017 आरो 2018 मायथाइयाव बर' रावजों सेबखांनानै दिहुनजानाय सावथुनफोरखौ नायबिजिरनानै गासै 20 केटेगरियाव फावगिरिफोरनो बान्था होनाय जाबाय। बे समाव जोंनिसिम बान्था मोनगिरिफोरनि खौरां मोनफैदों। बे समाव बड'लेण्ड खौरांनि नायगिरि नोंथांमोननो 3थि बड' फिल्म अवार्ड मोननो हानाय फावखुंगुर फावखुंग्रि बिथांमोननि खौरां होनो नागिरदों। बे समाव बड'लेण्ड खौरांनि नायगिरिफोरनो खोन्थाना होनो नागिरदों जे गासै मोन 20 केटेगरिफोराव बान्थाफोरखौ होनाय जादों। जोंनि आखायाव खौरां मोनफैनाय बादिब्ला मोननैबो बोसोर थामहिनबा 2017 आरो 2018 मायथाइनि बान्था मोनगिरिफोरनो होनाय जागोन गासै मोन 20 केटेगरियाव। गिबियावनो होनो नागिरदों बेस्ट फिमेल सिंगार 2017। 2017 नि साबसिन आइजो मेथाइ रोजाबगिरि बान्थाजों सन्मान होनाय जायो जनाली स्वर्गियारिनो। जनाली स्वर्गियारिया साबसिन आइजो रोजाबगिरि 2017 बान्थाखौ मोननो हायो लोरगिदिङा सावथुनाव प्लेबेक सिंगिं खालामनानै। ओरैहाय बेस्ट फिमेल सिंगार 2018 बान्थाखौ देरहानो हायो निथामनि बर'आ। मिथिनो गोनाङा बेनोदि निथामनिया बेस्ट फिमेल सिंगार 2018 मोननो हायो फाग्लि सावथुनाव रोजाबनानै। ओरैहाय 3थि बड' फिल्म अवार्ड हाबाफारियाव बेस्ट लिरिसिस्ट 2017 बान्थाखौ देरहानो हायो गुरु पबित्र बर'आ। बे समावनो जोंनि खौरां थफ्लायाव दङ बेस्ट मुभि साबसिन हामसिन रादाब। बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशनआ देग्लायनि बड' फिल्म अवार्ड फांसनाव गांनै साबसिन बर' सावथुननिफ्राय 2 फावखुंगुर आरो 2 फावखुंग्रिफोरनो बेस्ट एक्टर आरो बेस्ट एक्ट्रेसनि बान्थाखौबो मोननै बोसोर 2017 आरो 2018 नि थाखाय होनो थिरांथा लायो। नमिनेट खालामजानाय गोबां सावथुननि गेजेराव साबसिन सावथुनफोरा सायख'जायो। पंकज लाहारीनि सावथुन वीर 2018। 3थि बड' फिल्म अवार्ड्स 2019 आव साबसिन फावखुंगुर बेस्ट एक्टर महरै मोननो हादों 2018 इंआव आर.बी. फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय अननाय सावथुननिफ्राय मिस्टार लिंसार बसुमतारी आरो साबसिन फावखुंग्रि बेस्ट एक्ट्रेस महरै मोननो हादों मिस लीना बसुमतारी। बेस्ट सिनेमाटोग्राफार 2018 आरो 2019 आव मोननो हादों टिउटां मुसाहारिया। बेस्ट कोरियोग्राफी अवार्ड फर द इयर 2017 खौ मोननो हायो लोरगिदिङा सावथुननिफ्राय सोमावसार बसुमतारिया। बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि बानजायनायाव खुंफुंजानाय 3थि बड' फिल्म अवार्ड 2019 आव बान्था मोननायफोरनि बागै फोरमायनाया बेखिनियानोसै। उननि रादाबाव नोंथांमोननो आद्रा थालांनायफोरखौ होनो नाजानाय जागोन। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।